गारि सुबाय जोंहा दिनै बिश्वकर्मा फुजानि एसे साफा खालामनोसै इसोरखौबो एसे गोथार खालामनांगौ ना थुखैनानै मानसियाल' दुगैबाय थाबा जाया मानसियाथ' सानफ्रामबो दुगैयो खिन्थु गारिखौसो सानफ्रामबो थुखैनाय जाया नालाय ओंखायनो फुजानि मुङाव एसे साफा थुखैनांगौ आरो एसे आखाइ सुदो गारिखौ सु दे हु गारिखौ बा लेथ्रालै बियो दे स' हु ना सन नोंबो हु मामि लेथ्रासो खार लेथ्रा बियो मामि लोमजाबालाय गारिया लोमजाबालाय गारिया लोमजाबा थुखैनानै दुगैनायनि लोमजायो लोमजाया एसे साफा नुबाय दे दिनैसो थुखैलायनायखाय खिन्थु जगालिया आंसो दै रायजोफोर जगालिया आंसो नै मेन जगालिया दै गानाखैयानो नो आंनिया जाथ'बाय फट' खालामनांगौ नोंखौ मा मावदो नोंलाय फट' खालामनोलाय नोंखौलाय भिडिअ खालामनांगौ बापारे नोंनि आखाइ सु भिडिअ खालामनांगौ सोरबा सुना गारिखौ सु होमबासो मोजां हुना हो नों बिदिखौनो भिडिअ खालामनांगौ होमबा नोंखौ होमबा हाय गाइस होनसन ओमफ्राय माबा सुदों बांद्राय सुबा गगा मोनगोन ना गगा मोनबा आरो डक्टरनाव लांलायनांगोन ना मम्मी गगा मोनबाथाय आरो डक्टरनाव लांलायनांगोन ना ओंखायनो सुनांला जाबाय सुगोनसो गेदेर जाबाय Mama komputer nalai. Papa. नै दायो लोगोफोर फुजाखौथ' एसे होबाय फिसाबाबो बेनिफ्राय दा जोङो बेखौ फुजानि एसे प्रखादफोरखौ एसे जाना लाग्रोनोसै लोगोसे साहाबो मा लोंना लानोसै दा जोङो साहाखौ लोंग्रोना लानोसै फिसाजोआ गाइखेर साहा लोङा नालाय बियो आंनिया नै साहा एसे जाग्रा माबा माबि लाबाय एसे प्रखादफोर जानोसै फुजाखौथ' बांद्राय गिदिर होआखै माने फिसा होबाय आरो थेवबाबो फुजाया फिसा गिदिर लोगोआव जेबो खोथा गैया फुजाया फिसा गिदिर लोगोआव जेबो खोथा गैया फिसाबाबो गोसोआ गोथारै जोङो बावनो थिनो हाबानो माने बेनो बहुत खान्थि दा फिसाबाबो एसे बावनानै दोनबाय आरो मानो होनबा समा एसे आंखालमोन जोंहा बिराद आथुर माने बोराया एसे फुङावनो डिउटियाव थांनांगोन नालाय ओमफ्राय दा
बेनिखायनो गोनो गोथो जाबाय थादोंमोन दा थेवबो एसे गोसोखौ मोजां मोनैलाय माने आथुरबाबो एसे साखि खान्था खालामना दोनबाय आरो